खुलुमबाय आंनि बे बेसरि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। उन्दै गिदिर बिदा फंबाय बिनानावमोन, आङो दिनै संनो आखायाव लादों। दिनै आङो खांख्राइजों मैथाजों संगोन, ओमफ्राय नाजों बिदिनो जोगोनार, सबाय बिमा, आलु एसे, गाजर एसे बेजों ज' संफानोसै आरो। दा नोंथांमोना आङो फारि फारि माब्रै सङो आङो बेखौनो दिन्थिलांनोसै। नोंथांमोना दानालासे स्किप खालामालासे फारि फारि नायलांबानो जाबाय। साराया दुंबाय दानिया, एबार ना हरनोसै आङो। पियासजों हरसै आङो, ओंख्रिखौ होसनसै। दानिया ओंख्रिखौ होसनसै आङो। दानिया आं ओरै फारसेथिंजायबो खांख्राइजों मैथाजोंखौ संखानोसै। ओरैहाय फारसेथिं ओंख्रि, ओरैहायबो फारसेथिं मैथाजों खांख्राइजों होनोसै। दानिया ओंख्रिखौ आङो एसे नायनोसैलाय। दानिया थावा दुंबाय, फानलु हरसै, पियास हरसै। दानिया खांख्राइखौ हरसै। दसे खोबना होनोसै। दानिया ओरै ओंख्रिखौ नायनोसैलाय आङो। संख्रि हालदैखौ आं सिगाङाव होगोरा, बे गावनि दै गखांबासो होनाय जायो आं।
दानिया खोबना होनोसैलाय दानिया ओरैनो खांख्राइखौ नायनोसैलाय खांख्राइखौ दै हरसै दानिया खांख्राइ एवनाया जाबाय आंना नै एबाराव मैथा होसनसै आङो दसे खोबना होनोसै आङो मैथा गेब्लेनायनि मैथाया दाना गेब्लेबाय एसे दै हरसै आङो गोदौनायनि दाना खोबना होनोसै आङो नोंथांमोनाबो साननो हागौ बे जोगोनार आलु गाजर सबाय बिमाजों नाजों लाब्रायाव जुदि ना होना जायोबा माबायदि मोनजायो बेखौ मिथिनाय नङाना जाना नायबानो जाबाय संनानै दानिया नै ओंख्रियाव दै होनोसै होसनहरसै आङो एबाराव खोबना होफिनसै गोदौबाय थाथोंसै खांख्राइखौ नायनोसैलाय नै मैथा खांख्राइआ ओरै गोदौगासिनो दं खोबना होफिनसै दसे दसे उनाव नायबाय थाबाय दानिया ओंख्रिया मोनबाय नै नाजों जोगोनार आलु सबाय बिमा गाजरजों संनाया नै मोनबाय साखिनायनाय नायनोसै आङो एसे संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि नांबाय दानिया ओरैथिं नै मैथाजों खांख्राइजों आलु गोदौगासिनो दं एसे बिदै रानबावनांगौसो खोबथ'ला आङो बिदिनो थाथ'थोंसै बिदै रानथोंसै दानिया ओंख्रिया मोनग्रोबाय नै ना ओंख्रिया मोनग्रोबाय नैबे मैथाजों खांख्राइजों मावसै मोननो बिदै जबहोबावनोसै एसे रानबावनांगौ बिदैया
दानिया नै मैथा खांख्रायाबो मोनबाय मैथा खांख्रायाबो जाबाय गेसखौ बन्द खालामसै आं नैबे मैथाजों खांख्रायजों ओरै फारसेथिंजाय जोगोनार आलु गाजर सबाय बिमा ना होनानै संनायाबो नै ओरै फारसेथिं दानिया आङो गासिबो मोनजोब्बाय नालाय दा नोंथांमोननो आङो एसे जानायनानै देखायनोसै दाना आङो नै जानानै दिन्थिनोसै नोंथांमोननो नैबे खांख्रायजों मैथाजों गोथाव जादों नै ओंख्रियाबो नैबे खांख्रायजों मैथाजोंआबो नै आं जानायना नायनोसै गोथाव जादों खांख्रायजों मैथाजोंआबो नोंथांमोनहा सोरबाफोर संनानै जाफेराखैबा संनानै जानो हागोन गोथाव जायोना जाया संनानै जानायनानै नाय जोगोनार गाजर सबाय बिमा आलु ओमफ्राय ना होदों लाब्रायावनो ना होफादों गोथाव मोनजायो नोंथांमोनहाबो संनानै जानो हागोन बिदिब्ला आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जानोसै लाइक शेयर साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुनानै हो गोजोन्थों